एसोसिएशननि दैदेननायाव आन्डार 15नि मोनसे टुर्नामेन्ट सोलिगासिनो दङ आरो बियो नैबे G-ज'ननि बियो गेम उदालगुरि, भेरगाव, तामुलपुर, मसलपुर, सालबारि आरो बिजनी बे मोनद' जिल्लाखौ लानानै आसाम फुटबल एसोसिएशना G-ज'न बानायदों आरो बे G-ज'ननिनो नैबे आन्डार 15नि बे टुर्नामेन्ट नैबे भेरगाव के बर'आ गार्लस हाई स्कुलनि बे गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय 22निफ्राय 23 खालारसिम बेहाय जागोन आरो बेहाय मोनद' जिल्लानि आन्डार 15 टीमखौ लानानै जों बे टुर्नामेन्टखौ खालामनाय जादों आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बिथांमोनखौ स्टेटसिम जोङो दैथायहरगोन आरो स्टेटआव मोनसे बे आन्डार 15निनो मोनसे टुर्नामेन्ट एबा लिगा जागोन। बे स्टेटआव गासैदोंमोन बेसे बासिगोन? गासै जोंहा मोन A to Z G-ज'नसिम जोंहा जन दङ बे जननिफ्राय मोनसे टीमखौ जोङो सायख'गोन आरो बेनि गेजेरावनो आरो मोनसे जन लिग एबा जन स्टेट लिग जागोन बेहाय बे जननि जायफ्रा चेम्पियन जायो बे चेम्पियनफोरखौ लानानै जना बे टुर्नामेन्टखौ खुंगोन आरो बेयाव जाय चेम्पियन जायो बे स्टेटनि टीम हिसाबै बियो जाहैयो। बेयाव दिनै बे ओपनिं गेमा उदालगुरि DSAनि कबिरालि आदिबासी युथ क्लाब आरो भेरगाव DSAनि RBFC बे मोननैनि गेजेराव खेल सोलिबाय थादों दा आरो बेयाव जोङो अल इन्डिया फुटबल एसोसिएशननि बा अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बादियै जा डाइरेक्ट खालामदों बिसोरो बेबायदि CRS सिस्टेम बेखौ नायनानै आधार कार्डनि गेजेरजों प्रुफ खालामनानै CRS नायनानै जोङो बेयाव प्लेयार्सफोरखौ गेलेनो होनाय जादों आरो लोगोसे जोङो दा बेयाव मोनद' टीमनि बा मोनद' DSAनि गेम जागोन आरो बे जागोन दा जोंहा बेयाव दा उदालगुरि आरो भेरगाव DSA सोलिबाय थादों बिनि उनाव तामुलपुर दङ दा बेलासे तामुलपुर दङ आरो सालबारिजों गेम दङ बेनिफ्राय गाबोन सेमि फाइनाल मोनसे जागोन आरो बिनि उनाव 24 तारिखै बा फाइनाला जागोन आरो बे एक्सुवेलि नैबे G-ज'ननि क्वालिफाइड मेच आरो बे क्वालिफाइडआव जाय चेम्पियन जागोन बे टीमा सेन्ट्रेल जन एबा अल आसाम माबा फाइनाल जनाव गेलेनो मोनगोन आरो डाइरेक्ट बायदि अल इन्डिया फुटबल फेडारेशन डाइरेक्टर बायदि दा बेखौ जायफोर प्लेयारा CRS गैया बेखौ जों मोजाङै नायदों आरो जायफोर प्लेयारनि CRS गैयै प्लेयारफोरखौ जों बेयाव स्ट्रिक्टलि गेलेनो होनाय जायाखै आरो CRS थानाय प्लेयारफोरखौसो जों बेयाव गेलेनो होदों।